खुलुमबाय लोगोफोर सासे रहिनी होननाय बुरि दंमोन आरो बै बुरिखौ गामियाव बयबो सोरबा खानि बुरि बुङोमोन सोरबा खुजि बुरि बुङोमोन मानोना बै बुरिया मेगन थाइसे गैयामोन आरो बे बुरिया बिखुंनि हाराया दमनाय बियो बिनि थाखायनो खुजि जानानै थाबायोमोन आरो बेनिखायनो गासैबो गथ'फोरा किसुमान गेदेरफोराबो खानि बुरि बुङो नङाब्ला बेखौ खुजि बुरि होनना बुङो आरो बिनि फिसाला सासे दंमोन बिमल मुंनि आरो बै बिमला सहराव थायो गेदेर साख्रि मावो आरो बै बिमला गावनि हिन्जाव आरो गथ' सासे लानानै बै सहरावनो न' बायनानै बै सहरावनो थायो बै हिन्जावनि मुङा जाबाय कबितामोन बै बिमलनि हिन्जावनि मुङा आरो बिसा राहुल मुंनि सासे फिसाला दंमोन आरो बै गामियाव रावबो गैयैखायनो बै बिमला गावनि बिमाखौ बै गावसानि जि गोदान न' बै न'आव लानानै थाङो आरो बै न'आव लानानै थांनायनि उनाव बे बिमला मास मोनथामसो उनाव एसे मिथिनो मोनो बियो जे बिमाखौ गावनि हिन्जाव आरो फिसालाया मोजां बेबहार खालामा आरो बिखौ लानानै बे बिमला जोबोद सिन्थायाव गोलैयो दुखुबो मोनो निजेनिनो बिमा नाथाय नांलाय खमलाय जायाथों होननानै बै गावनि हिन्जाव आरो गावनिनो फिसालाखौ जेबो बुंनो हाया बियो आरो बिदिनो सानसेखालि बिमाजों आरो लोगोसे बै बिमलजों सानैबो रायज्लायलायबाय थानायावनो बै बिमलनि फिसालाया राहुला बुङो आबै नोङो गोजौनि रुमाव थां आंनि लोगोफोर फैगोन दानो बिसोरो नोंखौ नुबा मिनिफैगोनसो बिदि बुंनाय लोगो लोगो बै बिफाया बिमला रागा जानानै बिखौ बुंदों माबोरै बाथ्रा बुंदों नोङो बेखौ नुनानै मानो लाजिनो गोनां जाखो नोंनि लोगोफोरा मानो मिनिनो गोनां जाखो आरो बे बाथ्राखौ खोनानाय लोगो लोगो बै बुरिनि बिहामजोआ माने बै बिमलनि हिन्जावा बियो न' सिंनिफ्राय माथो हरो जे थांथो दे थांथो माथो जायो दसेल'सो बिसोरो साहा लोंनानै थांफिनगोनानो बिदि बुंनायाव दा बिमला जेबो बुंनो हायासै आरो हायियाव लासैनो बिमाखौ बुङो आइ दसे थां नोङो गोजौआव थांनानै थाहै दा दसे उनाव फैबानो जागोन दां आरो नोंथांमोना सिगांनो खोन्थाखादो बै बुरिया खुजि बिनि बिखुंनि हाराया दमनाय आरो बिनि थाखायनो बियो गोजौआव गाखोलांनो थाखाय जोबोद खस्थ' मोनो थेवबो बियो हारसिङैनो जेरै थेरै गोजौआव गाखोलाङो आरो बै बिमलाबो रागा जानानै गावनि रुम सिङाव हाबहैयो हाबनानै खोब दुखु मोनो बियो दा मा बुंनो सोरखो हिन्जावखौ बुंबाबो दाय फिसालायाबो देरबाबो माने जेबो बुजिथारा आरो बै फिसालाजों लोगोसे बिमायानो बिदि सोलों होनानै फिसालाया दा बारै बांसिन गाज्रि स्वभाब जालांबाय आरो गेजेर गेजेर बै बिमलनि हिन्जावाबो कबिताया बे बिमलनि सिगाङाव बुङो जे आइखौ मा खालामनो आं बिराद लासिं सिं मोनग्रा जाबाय आंनि लोगोफोर दाख्लै फैदोंमोन फैनायावबो बिसोरबो मिनिहोलांदों मा गामिनि बुरिफोरखौ लाबोनानै बेयाव दोनफैदो होननानै आं बिसोरनो सिनायथिखौनो होआसै आङो गामिनि सोरबा बुरि होननासो खोन्थाना लादो जोंहानि बिखुनजो होनना खोन्थानोनो आं लाजिनाय मोनदों आरो बे बाथ्राखौ खोनानानै बे बिमला गोसो सिङाव ओरैबायदि रागा जोंदो जेन कबिताखौ सोबानानै होगोन नाथाय बियो आखाइ दिखाङा आरो लेखा फरा गोरों मानसि समाजावबो खोब मान सनमान दोङो आरो लोगोसे बिनि जि साख्रियाबो बिराद गेदेर साख्रियानो आरो बिनि थाखायनो बियो दावराव दावसिखौ मोजां मोनैखाय गावआनो सयज' खालामनानै थाबाय थायो लासै लासै बै बुरियाबो मिथिहोलाङो जे बै गावनि बिहामजो आरो गावनि फिसौलाया बिखौ नायनो मोजां मोनथ्रा बिनि थाखायनो सानसेखालि बेलासे गासैबो जना थानायाव बे बुरिया गावनि फिसालाखौ बुङो बाबु नों आंखौ गामियाव दोननानै फैदो आं गामियावनो थांफिननोसै बिदि बुंनायाव फिसालाया आसरित भाबिनानै होनो बिखौ नोंलाय गामियाव थांनानै सोर नायगोन नोंखौलाय दा बैसोबो जाबाय इमान नों मावनो दांनोबो हाला नोंखौ सोर नायफिनगोन बेयाव बिदि बुंनायाव बे बिमाया बुङो
नोंसा मामा उन्दैयालाय जोंहानि न' खाथियावनो थाखायो आरो लोगोसे नोंसा दादै उन्दैयाबो बेयावनो थायो बिसोरजोंनो आं थासिगोन बिसोर गेजेर गेजेर नायफैगोन आंलाय हारसिं गावनि खामानिखिनिखौ मावनो हागोनानो बिदि बुंनायाव बिमला माबा मोनसे बुंनायनि सिगांनो बिहामजोआ बुङो नोंगोथ' आरो थांनो लुगैदोंबालाय ब्रा ब्रा इयावलाय मानोथ' नोङो लाखिनो गिदो दोननानै थांथो जेब्ला फैनो लुगैयो अब्ला जोङो लाना फैफिनगोन बिदि बुंथेना होनाय लोगो लोगो बिमला जेबो बुंनो लामायानो गैलिया अखानायै कारजों बिमला बिमाखौ गामियाव दोननानै फैयो आरो दोननानै फैनानै बियो गोसो सिङाव जेबो खान्थि मोनासै जेबो मोजां मोनाखै बियो इखालि सानसेया ओंखामबो जायासै बियो आरो हिन्जावनि आरो गावनिनो फिसालानि सायाव खोब रागा जोंना थाबाय थानायसै मोनायाव बिसानि मबाइलाव मोनसे फन फैयो आरो बे फना जाबाय गावसानि बिबथै गेदेर आमेरिकायाव डक्टर मावो बियो फन हरदों आरो बियो बुंदों जे सानथाम उनाव बियो इन्डियायाव फैगासिनो दोङो आरो गावसानावनो फैग्रोगोन होननानै बै बिबथैया बुंहरो बै बिबथैया बुंहरनाय बायदिनो सानथाम उनाव बै बिबथैया बिसानाव हाबफैयो आरो हाबफैग्रा बिबथैया सोङो बाजैयालाय आरो बिदि बुंनायाव गासैबो नायदावखांनानै बै बिमला बुङो आइखौ गामियाव गारबोदो दाख्लै गामियाव थांनो होननानै ब्रा ब्रा खोन्थाबाय थानायखाय गामियाव दोननानै फैदों आरो बिदि बुंनाय लोगो लोगो बै बिबथैया दसेबो बै न'आव थायासै आरो लोगो लोगो बै बिबथैया बुङो थौ गासैबो गामियाव थांनोसै आरो बिदि बुंनानै गासैबो कारजों दसे उनाव गामियाव मोनहैबाथाय गामियाव थांना नुहैयो जे बै बुरिया पालें गंसेयाव उन्दुनानै दोङो आरो खोब गोसा लोमजानाय रावबो नायफिननाय गैया बेयाव बुरिया हारसिंनो बेयाव उन्दुनानै दोंबाय दोङो कम्बल गांनै जोमना लानानै मुलिखौ लाबना जाफैनोबो बिनि खाथियाव रावबो गैया लोगोसे दै गिलाससे लाबना होफैदोबो बेयाव रावबो गैया आरो बिदि नुनानै बिबथैया खोब रागा जोंनानै बिमलनि मोखाङाव नायनानै बुङो आं मिथिगो नोंसोरो बै बुरिखौ नायनो मोजां नङा होननानै कुत्सित दोननानै बिनि मेगन थाइसे गैया होननानै खुजि बुरि होननानै नोंसोर लाखिनो बानानै गामियाव दोननानै थांदो आंनो रावबो जेबो खोन्थानाङा आं गासै बाथ्राखौ मिथिजोबगोन बे बाजैया बेसेबां खस्थ' खालामनानै नोंखौ फेदेरदो नों मिथिगौ ना नोङो बोसोरथाम जानाय लोगो लोगो बै बिल्डिं सानिफ्राय गोलैदोंमोन सिङाव आरो बै गोलैनायावनो नोंनि मेगना थाइसे गब्लंलांदोंमोन आरो बै मेगना गब्लंलांनायाव नोंनि बिमाया मेगन थाइसे निजेनिखौ दान होनानै नोंनि मेगनखौ लगायना होदों आरो नों दिनै इमान मोजांदि नोंनि सेहेराया नोंदि मानसिनि सिगाङाव गिदिंथिंनानै जेबो मिनिजाया गारा गिदिंथिंबाय थानो हादो बे नोंसा बिमानि थाखाय नोंसा बिमाया निजिनि मेगन थाइसे होनानै नोंखौ बेफोरबायदि खालामनानै दिनै नोंसा बिमाया मानसिजों मिनिजाबाय दोङो नों मिथिगौना बेनि बोसोरसे उनाव नोंनि बिखुंनि हारायाव प्रब्लेम जादोंमोन बै गोलैनायनि थाखायनो आरो नोंनि नोम्माया बै गावनि बिखुंनि हाराखौ मोनसे नोंनो होनानै दिनै बेफोरबायदि अबस्था जादों नों मिथिगोन ना मिथिया बेफोरखौ गोसोआव गैया जानो हागौ नोङो नाथाय आं गासैखौबो मिथिगो नोंखौ माबोरै बियो इमान खस्थ' खालामनानै फेदेरनानै दिनै नों इमान गेदेर पस्टआवदि साख्रि मोनदो नोंसा बिमा नङाबा नों मोननाय नङामोन आरो दिनै नोङो नोंनि बिमाखौ गारनानै नोंनि हिन्जाव आरो नोंनि गथ'नि खोन्था लानानै दिनै नोङो बै बिमाखौ गामियाव बिदिनो थैनो थाखाय गारनानै गालांदो नों एसेबो लाजिनाय मोनासै नों एसेबो साननाय गैया नोंहा बिदि बुंनानै जेसां बिनि गोसो सिङाव रागा दंमोन गासैखौबो बियो दिहुनजोबनानै बे बिमलखौ रायो आरो बे गासै बाथ्राखौ जेब्ला कबिताया खोनायो अब्ला कबितायाबो गोसो सिङाव दुखु मोनो बियो मानोना बेथ' सिगां मिथियाखैमोन बिमाया बेफोरबायदि मावदो होननानै नाथाय मिथिदागि मिथियै आंनिबाथाय बिहामजोआ अराय सम निजेनि बिखुनजोखौ सनमान होनांगो मोजाङै लाखिनांगो मानोना बै बिखुनजोनि थाखायसो दिनै बै हौवाखौ नोङो मोनदो जाय हौवाखौ नोङो बै बिमानिफ्राय
सेख'नानै हारसिं लानो गिरो नाथाय बै बिमायासो बै गथ'खौ जोनोम होनानै फेदेरनानै दिनै नोङो बिखौ हौवा होननानै मोनदों। नोंनि फिसालाखौ जुदि सोरबा बेफोरबायदि नोंनिफ्राय गोजानाव लानो थांनो नागिरबाथाय नों माबायदि मोनगोन? आरो बे बाथ्राया गासै बिहामजोफोरनो आङो खावलायहरो आरो बिसोरनि सिगाङाव आर'ज गाबो आङो जेब्लाबो निजेनि बिखुनजोफोरखौ गाज्रियानो जाथो बिसोरोलाय साननैनि जिबन साननैसो उनाव बिसोरो थैलांगोनानो आरो बै साननैसोखौ गाज्रिबाबो एसे सयज' खालामना जुदि थालांनो हायोबाथाय संसारा आरो जोबोद मोजां जालांगोन। मानोना नोंहाबो फिसाला दं आरो बै बिखुनजोनि फिसालाखौ जेरै नों सेखावनो गिदो नोङो नोंनि सभाबफोरखौ नुनानै नोंनि फिसालायाबो सानसे नोंखौ बेफोरबायदिनो खालामगोन। बिनि थाखायनो बेफोरो फाला बदलसो सानसे नोंनि बा सानसे आंनि। आरो बे गासै बाथ्राखौ बिमला खोनानानै एसे गोजानाव गसंना दंमोन खारबोनानै बिमानि आथिङाव हमो आरो बिमाखौ गाबै गाबै बुङो आंखौ निमाहा हो होनना। आरो बिदि बुंनायाव बिमाया बै गावनि बिबनांखौसो रायबावो नों मानो गथ'फोरखौलाय बिदि रायलाबाय दं आङो खोन्थानानै आं हारसिंनो बुंनानैसो आङो फैदो गामियाव बिसोर आंखौ थिनहराखैमोन बिसोर आंखौ लाखिदोंमोन। आरो बिदिनो बिहामजोखौबो जेब्ला रायोमोन रायनायाव बै बिहामजोखौबो बै बुरिया बुङो जे आंनि बिहामजोखौ मानो रायदों नोङो नोंखौसो आं दानो बै जायगानिफ्राय होखारना हरगोन। गतिके बिमा मानसिफोरा बेफोरबायदिनो दसेबा रागा जोंगोन दसेबा बिसोरो रायगोनबो अनगोनबो नाथाय किसुमान फिसा फिसा खोन्थाखौ लानानै जेब्लाबो बिखुनजोफोरजों बारा नांलाय खमलाय जानाङा। आरो लोगोसे बिखुनजोफोराबो दसे रायदोबाबो दसे उनाव बिजों रायज्लायनांगो बा बिखौ अननोबो नांगो। बिदिबा न'खरफोरा मोजां जालाङो न'खरफोरा शान्ति थानो हायो। जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।